बेवहाय जग गुफुर लानानै देखायलायबाय नोंथांमोना साननो हागौ नैबे जगखौ लानानै आं माने बिथिंजाय आवगायलांगासिनो दङ नोंथांमोना नायदो मोनथि गासैखौ जानांगौ नैबेखौ नुनानै माने सिनायदोंना सिनायाखै बे फिथाइया खायला फिथाइ खायला गोखा बायदि गोसो थोलायनाया खायला फिथाइखौ आं खानो नागिरदों बिदिनो दङ बिरादनो सोर जायो सोर जाया बे फिथाइखौलाय थाइसेना दङ नै मोनफ्लेजोब्बाय बहा दङहाय बहा गोजौआवसो दंमोनथारदों बे खायलाखौ सोर जायो एवना जानांगौ फ्राय एवना जानांगौ फ्राय जानांगौ नामा फ्राय माने मा एवनाय माने मा एखेसो ना मोनसे सोदोबानो डाबल बुंनाय जायो आरो जोंना ओइ लेवार दाबा दै थांख्रिला बायना दं ख्रिक दासो बिबार बारसावसोदो आरो बेल' माथो गोरलैथार गावनो गोजौ मासे गोजौआव थायदों आरो आयौ ज्रावथारनि फिथाइया गोजौआव थांनांलाहाय गोजौआव मोनाला माथो गलांबायहाय एसे मोजां खानायानो दंखायो सिङावबो दंसोगारो बायनो नामा सोरबा खायला जानो नामा सोरबा खायला गोखा जानोबा खोन्थाहर बिदान मारा गुलि दा बोखाजोबगोनसो आङो खायला गोखा खायला खायला